नोंथांमोना रायजो राजाफोर मोजाङाथ' एसेबां थानाय नंखाया जुगानो ओरैबायदि जालांबाय सारअन्थाइजों गावथारनायखौ आं खोनादों गोबां दुखुआ माने गोसोआ दुखु नांदों आरोना बेबायदि मानो होनबा आंनि बिमायाबो सारअन्थाइजों गावथार जादों आं माने जोंनि सेरावनो ओरैबायदि धाम होनलायना हर गेजेरावबो सारअन्थाइ गावनाय नुदोंमोन ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आं बै सारअन्थाइ गावनायखौ खोनानाय लोगो लोगोनो आं आंनि बिमाखौ गोसोखांदोंमोन आरोना जे आंनि बिमायाबो सारअन्थाइजों सानसे समाव 2012 मायथाइयाव रुंसारि जादोंमोन होननानै बेयावहाय आङो दा सावरायनो लागोन इउटुब क्रिएटर मिटआपनि सायावहाय आं बेखौ सावरायगोन बिनि सिगां माखासे बाथ्रा बुंगोन आङो बिराद दावराव जादों एक्टर एक्ट्रेसनि सैथोआ मा दासिमबो मिन्थिया खिन्थु बेखौ लानानैनो बिराद मेमेसफोर बानायग्राफोर दङ भिडिअ इडिट बानायग्राफोरबो दङ मानसिनि महरखौ क्लिप क्रप खालामनानैबो दाजाबदेरनो हानाय गोहो दंसै आजिखालि ओंखायनो फोथायजाया आरोना जानला मानला स' बैफोरनिफ्राय नोंथांमोना एसे जानगाराव थाबानो जाबाय हाय दासो गोबां फैसावबाय गोबां लाइक फैबाय दासो हाय गासिबो गुड मर्निं गोजोन फुंबिलि नोंथांमोना टाइम्स अफ बड'लेण्ड निउसखौ नायगोन ना नायाखै अननानै सापर्ट खालाम बैखौबो फोथांना लाखि बे ससियेल वर्कनि भिडिअ बेखौबो फोथांनाथ' नोंथांमोना लाखिबायानो बाट बैखौबो टाइम्स अफ बड'लेण्डखौबो फोथांना लाखि आरोना बे आंनि मोनसे हाम्बल रिकुवेस्ट आरो नोंथांमोना ट्रेड'जि एप्सआव थांनानै बा ट्रेड'जियाव थांनानै नोंथांमोना जास्ट ट्रेड'जिल' लिर TRADOJI ओमफ्राय बे साइडनिफ्राय नोंथांमोना ब्लाउस नांगौ होनदोंमोन ब्लाउस एड खालामना होबाय आरो गोबां ब्लाउस फैबावगासिनो दं आरो गोबां गोदान गोदान दख'ना फैबावगासिनो दं स्पेसियेल फुजानि आरो गस्ला फैगासिनो दं गोदान गस्ला ओरैबायदि डिजाइन आर'नाइजों बानायनाय बिराद मोजां आरोना स' रायजो राजाफोर सोरबा सोरनिबा नाम लादों बै सिख्ला रेकर्ड खालामग्रा सुबुंखौ आङो खोनानो मोन्दोंमोन बे आंनाव दाख्लै बावै कल खालामदोंमोन ओमफ्राय आदा आं बोरैबा रायलायफ्लांबाय आं बोरैबा बुंफ्लांबाय भिडिअ बानायनाङा आदा होनना बुंबाय ओमफ्राय नाम्बारा बहा थाखो आं मोनथिदिया बावगारजोब्बाय आङो गैला ओमफ्राय बिनि गेजेराव बे बुंहरबाय आरोना जाय मानसिया बे भइस रेकर्ड खालामदों बे मानसिया आंनाव बुंहरदोंमोन आदा बेनि सायाव भिडिअ दा बानाय जों लोगोजों लोगोसे रायज्लायदोंमोन बोरै भाइरेल जाखो आं बेखौ मोनथिया होनबाय आरोना मेहेर ब्रादारा थांसिगोन दा दिनै आं मोनसे बुंनोसै इउटुब क्रिएटर प्रग्राम मा जों बानायनो नागिरदों दिनै 15खौ प्रप'ज डेट होदोंमोन ना प्रप'ज डेटसो दै प्रप'ज डेट होदोंमोन खिन्थु जों एनाउन्समेन्ट खालामनाय जायाखैमोन जों स्लाइडलि बुंबाय थानाय जादोंमोन अब्लाबो आं खेबसे एनाउन्स खालामसै डाइरेक्टलि क्रिएटर्सफोरनिसिम हाय जोंनि बर' हारिनि इउटुब क्रिएटर्सफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आं मुस्रि प्रकाश नार्जारिया जों मोनसे क्रिएटर्स एबा रायजो राजानि जिखिनि इनफ्लुयेन्सारफोर रायजो राजाफोरखौ जायफोर इन्टारटेनमेन्ट खालामनो हानाय इउटुबनि क्रिएटर्सफोर बिथांमोनखौ लानानै जों समाजनि सायाव बेले बेजे जानाय जाथायखौ लानानै एजुकेशन्स एबाउट टेक्न'लजि एजुकेशन एबाउट ससियेल मिडिया एवारनेस अफ ससियेल मिडिया मेन स्ट्रिम भार्सेस ससियेल मिडिया स' बैफोरखौ लानानै जों माखासे बिथिङाव रायलायनो नागिरदोंमोन सावरायलायनो नागिरदोंमोन मिटाप खालामनो नागिरदोंमन आरोना जाहाथे गोबां सुबुंफ्रा जोङो गावजों गाव दुश्मन जालायालासिनो हिंसा हिंसि ओरैबायदि क्रिएटर्स दं क्रिएटर्सजोंनो क्रिएटर्स बखिलायनानै उनावहाय पाब्लिकफोरनि सिगाङावहाय सोरबा सोरबा हिर' जानो नागिरो आरो सोरबा गाज्रि माबा मा होनोमोनलाय जेनेरेट खालामनो नागिरो क्रिएसन खालामनो नागिरो माने हांगामा खालामनो नागिरो आरोना भाइरेल खालामनो दावराव दावसि खालामनो नागिरो आरोना स' बैफोरखौ लानानै माने एसे जों सावरायलायनो नागिरदोंमोन जाहाथे बयबो क्रिएटर्सफ्रा मोजाङै ज' थायो जाहाथे समाजखौ सिबिनायाव मदद खालाम गुबुंले खालामनायाव नङा होमबा स' बैफोरखौ लानानै माने बखिलायनायखौ बन्द' खालामनानै मोजां कन्टेन्ट लानानै भिडिअ बानायनाय बेफोरनि सायाव जों सावरायनो सानदोंमोन स' बे समावनो जोंना माखासे बाजेटनि थाखायनो जोङो बेखौ थानो गोनां जाबाय माखासे समाव जों हास्लाबा मोनबाय दा जों बेनि थाखायनो फावसायनो गोनां जाबाय आं रायज्लायगासिनो दं फंबायमोन बिदामोन इउटुब क्रिएटर्स गासैखौबो आं बेवहाय खावलायगोन इंलिश मेकारानो हक ओमफ्राय बि भइसआनो हक जा आलफ्रेड आदायाथ' फैखागोनानो ओमफ्राय बिनि गेजेराव सोरबा सोर दं आरोना जेरै SB बड' दङ जा प्रान्जलाबोथ' फैखागोन आं SB बड'खौबो लिंहरदोंमोन बड' इनफ'खौबो लिंहरदोंमोन आं गिदिर जेसेबांखिनि दं गोसोआव दं आं बेखौ बुंगोन दै जा मा होनोमोनलाय गासैखौबो बेवहाय दङ गोबां दं माने बुंख'नो हाया आरोना गोबां सुबुंनि नाम दङ जेरै एक्सट्रा इउटुबार नङा होमबा स' गासैखौबो जों लिंहरदों
गासैखौबो इनभाइटेसन गासैखौबो थाबैनो जासिगोन एनाउन्समेन्ट होफिनबावसिगोन आङो आरो जोंहा मेहेर दाया माने मेहेर ब्रादारा जोंना माबायाव थांगासिनो दङ मेहेराथ' आंनि बोसोरसे फंबायसो नङा होमबा बोसोरसे उन्दैसो होमबा स' बेखौ मेहेर फंबायबो होनजायो स' ब्र होननोसै आं ब्र स' मेहेर ब्रआ थांबाय दायो बेयो मोनसे खामानिनि थाखाय थांब्रबदों बे फैफिनगोन आरो ना रायजो राजाफोर बे क'क्राझारनिफ्राय थांथ'सिगोन मानो होनबा बे बाजेटनि थाखाय एसे जाबाय पलिसिखौ आं दानो थिनायाव आं दाबायमोनबो बानायबायमोनबो खिन्थु टाइमा मोनासै आङो जायजों रायलायनांगौमोन जायनि जाहोनाव बे थाद'नाय जाबाय आसा खालामो थाबैनो आं माने एसे बोरैबा मोनबाय माने थाब माने 15 प्रप'ज जोङो होखाबाय बानायजा प्रप'ज फावसायनो गोनां जाबाय आरोना बिराद खुसि आं मोनदोंमोन जेनेबा जाथारसिगोन बाट माखासे बाजेटनि थाखायनो फावसायनो गोनां जाबाय आरोना रायजो राजाफोर मा खालामबावनो दुखु एकदमबारे बयबो गासिबो जोंनि इउटुब क्रिएटरफ्रा सोरबा टाइम होनो हाया मानो हाया होनदोंमोन जायनि जाहोनाव बै टाइम होनो हायैफोरनि थाखायबो टाइमखौ स्पेसियेलि होफिननाय जाबाय आरोना एबार टाइम होनो हाया होननानै बुंलायनांला आरोना आंनि हिसाबावहाय एबार टाइम होनो हासिगोन बायदिखौ आं नुबाय आरोना जों एसे फावसायनायबो जाबाय नालाय बेराफारसेथिं बै क्रिएटर्सफोरनि जेसेबांखिनि इउटुब क्रिएटर्सफोर दङ बिथांमोननि गावसोरनि बिजि लाइन बा बिजि टाइम आरोना बिनि थाखायनो आरोना दा मोनसे खोथाया आं बेखौ बुंगोन आरोना बे मोनसे जथाय मोनसे इउनिटि आरोना बै इउनिटियाव जुदि क्रिएटर्स गासिबो जमा जायाब्ला बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आरोना हारसिङै माब्लाबाबो थांनो हाया दे गाव राजा ओरैबायदि माने आं नाङा बिसोरनि गोनांथि गैया आंनाव ओरैबायदि साबसक्राइबार दङ आंनाव ओरैबायदि साबसक्राइबार दङ बिसोरजोंलाय मा घन्टा नङा होमबा बेबायदि साननो नाङा आरोना बेबायदि सानोब्लाथाय गोबां दुखु जागोन बा गोबां दुखुनांथाव बाथ्रा पाब्लिकआ माने एसे दुखु मोनखागोन बे बाथ्राखौ मानो होनबा मोनसे बे गासिबो इउटुब जेरै फिल्मनि एक्टर एक्ट्रिसफोरनि मिटिं जायो मेल जायो प्रग्राम जायो थिग बेबायदिनो मोनसे इउटुबनिफ्रायबो माने बड'लेण्ड इउटुब क्रिएटर्सफोरनिफ्रायबो जों बेखौ इउनिटिखौ लाबोनो नागिरदों रावबोथ' सानखायाखै बे बाथ्राखौ खिन्थु जों सानदों जाहाथे इउनिटि जाथों आरोना मिथिबायना जाहाथे इउनिटि जाथों जाहाथे बयबो गावजों गाव बखियालासिनो मोजां खामानि मावलांनायाव मदद खालामथों नोजोर होथों आरो लोगोसे बयबो गावजों गाव लोगो हमलायलायनानै बा रायज्लायलायनानै माबा मोनसे माने प्रब्लेम नुदोंब्ला माबा मोनसे अबेबा बाथ्राखौ गोरोन्थि नुदोंब्ला बेखौ सावरायलायनाय रायज्लायलायनाय आदा बे नोंना गोरोन्थि जादों आदा बे नङाखि नोंथांमोना भिडिअ बानायनाय स' बैफोरखौ रायज्लायनो थाखायनो जों मोनसे इउनिटि बानायनो नागिरदोंमोन स' बिनि थाखायनो जों मोनसे रायज्लायनो नागिरदोंमोन जाहाथे बैफोरो प्रब्लेमा गोग्लैया जाहाथे क्रिएटर्सफ्रा जाहाथे पाब्लिकफोरजों जेबो बुंजाया आरोना बिनि थाखायनो आं बे बाथ्राखौ बुंनाय जादों रायजो राजाफोर आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय आरो गासिबो क्रिएटर्सफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनानै दिनैनि बे इउटुब क्रिएटर 15 सेप्तेम्बराव जानो गोनां प्रग्रामा एसे बारायबाय एक्सटेन्ड जाबाय बिनि थाखाय आं बेखौ एनाउन्स खालामबाय आरो लोगोसे माब्ला जागोन फिक्स डेटखौ आं नोंथांमोनसिम फैफिननानै बुंफिनगोन रायजो राजाफोर गोजोननाय थाबाय स' जोबथारनायाव आं बेखौ बुंगोन नोंथांमोना ट्रेड रिजियाव थांनानै जुदि ड्रेसखौ बाहायाखैब्ला अननानै थांनानै बाहैदो मानो होनोब्ला बेवहाय गोबां गामसायानो हक कटआनो हक नोंथांमोना टाइप खालामनाय नाय बायनो रोङाखै होनना बुंदों आं बेखौ बुंगोन आरो नोंथांमोनसिम फोरोंगोन आं बायनो रोङाखै बबेयावहाय बायनो रोङाखै मायाव बायनो रोङाखै नोंथांमोननो एभेलेबल दं गुगोल पेनिबो फन पेनिबो डेबिट कार्डनिबो इन्टारनेट बेंकिंनिबो गासैनिबो एभेलेबल दङ जियानो जाया कास्टमारा माने रिटार्न जाफिननो नाङा आरोना ट्रेडजि एप्लिकेसन बे फैगासिनो दङ सुन दिनैनो नङाबा गाबोननो सफैनो हागौ मानो होनबा आंना पेमेन्टआ जाथ'वाखै बे पेमेन्ट खालामनाय डिक्लाइन जागासिनो दङ ब्लक जाना होदों कार्डआहा स' बिनिखायनो दिनै जायोब्लानो दिनैनो लन्च खालामगोन स' अननानै बे ट्रेडजियाव थांनानै फार्स्ट अर्डार खेबसे खालामनानै नाय आरो दिवालीनि स्पेसियेल फैगासिनो दङ अर्डार खालाम मालायनियाव बायनो गोनांथि गैया जि एसे बारा जादोंब्लाबो बेखौ मेगन मेसेबनानै फोथांना लाखि जाहाथे जों मोनसे माबाखौ सिस्टेमखौ लाबोनो हायो आरो बे सिस्टेमखौ लाबोनानै नोंथांमोन खम जों लाबोनो हायो आरोना मिथिबायना स' जों बेखौनो नाजागासिनो दङ आरो लोगोसे जेसेबांखिनि भेन्डर्सफोर दङ सेलार्सफोर दं बै सेलार्सफोरनि फिक्स प्राइस गोजा बेफोर मिथिबायना जों जास्ट बिसोरनो प्लेटफर्म होदों जों नाजादों स' बे प्लेटफर्मखौ बर'नि एमाजन बायदि प्लेटफर्मखौ फोथांनो थाखाय नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोजों गुरै खुलुमनानै आङो आजावना थाबाय बे नङाखि माहाजोन जानाय मानाय बिदि नङा आरोना मोनसे नांगौ जोंनो बेबायदि जों जुदि बेयावनो जों गावजों गाव बे सानलायो ओरैबायदि जागोन ओरैबायदि होननानै सानलायबानो बेयाव फोथांना लाखिया ओंखायनो जेबो गैया बर'नि गेजेराव दिनै टिभि सेटेलाइट दंना ना बेफोरबायदि एप्स दंना ना मा दं जेबो गैया स' बेखौ फोथांना लाखिनोबा बैखौ जों एसे मा खालामनांगोन जों साननायखौ बन्द' खालामनानै जोङो बैखौ मावनांगोन आरोना रायजो राजाफोर खुलुमनाय थाबाय रायजो राजाफोर गोसो गोथारै खेबसे मा होननाय जाखोसै थां